नंगौ सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खाग्राबारि गामियाव 41थि खेराइ फोरबोखौ खुंफुंदों लोगोसे मैयानिफ्रायनो बिथांमोननि माखासे सायनासालि लुफुंनाया सोलिगासिनोमोन दिनैहाय बिथांमोननि गिबि सान बे गिबि सानाव बिटिआरनि इएम गौतम दास बिथाङाबो আমার বড় জনগোষ্ঠীর একটি গুরুত্বপূর্ণ তাৎপর্যপূর্ণ ধর্মীয় তথা পারম্পরিক উৎসৱ বাথৌ খেৰাই উৎসৱ আজি আমাৰ বৃহত্তৰ খাগৰাবাৰী গাঁৱৰ মাজে ৪১তম বাথৌ খেৰাই উৎসৱৰ আয়োজন কৰিছে এই খাগৰাবাৰী গাঁৱত তো ইয়াতে সকলো অন্যান্য জনগোষ্ঠীৰ লগে লগে অন্যান্য বিভিন্ন ধৰণৰ ভাষাভাষীৰ লোক ইয়াত সমাগম হৈছে আৰু এই অঞ্চলৰ সকলো বড়ো জনগোষ্ঠীৰ লোক ইয়াত সমাগম হৈছে আমি শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ সকলোকে যে আজি বড়ো জনগোষ্ঠীসকলে নিজৰ ধৰ্মীয় বা নিজৰ সাংস্কৃতিক বা এই যিটো অনুষ্ঠান কাতি মাহৰ আমাৰ এতিয়া কাতি বিহুৰ এটা উৎসৱ হৈ আছে অসমৰ কাৰণে কাতি বিহু এটা জাতীয় উৎসৱ ঠিক সেই সময়তে একে সাময়িকভাৱে এই যি বাথৌ খেৰাই উৎসৱ এইটোও ধৰ্মীয় তথা এক পাৰম্পৰিক উৎসৱ এক আমাৰ যিটো এই খেতি প্ৰধান অঞ্চল এইটো আমাৰ কৃষিসকলৰ লগত বা কৃষকসকলৰ লগত জড়িত উৎসৱ গতিকে ধৰ্মীয় সাংস্কৃতিক কৃষিভিত্তিক এই উৎসৱটো সকলোৱে পালন কৰি আছে আমি সকলোকে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ এই উৎসৱৰ জৰিয়তে মই আজি বিশেষ ঘূৰা নাই আজি ঘূৰিছোঁ যেনিবা যোৱাকালি ঘূৰিছিলোঁ খাগৰা ডমৰুগুৰি জেংৰাংপাৰা এইবোৰ অঞ্চল ঘূৰিছোঁ PMY ঘৰৰ সত্যান লৈছোঁ আজিও মোৰ নিজৰ জাখলিপাৰ মাছুৱা এইবোৰ গাঁৱত অলপ ঘূৰিছোঁ এনেকৈ সমষ্টিত যোৱাকালি আজি দুদিন সমষ্টিত ঘূৰি আছোঁ आङो बिथांमोननि हाबाफारि बायदियै दिनैहाय माखासे बिथांमोननाव मिथिना लागोन लोगोसे आरसिनि बिथां आफादगिरिनावबो जों माखासे मिथिना लागोन दिनैहाय नोंथांमोना बे फोरबोआ दिनैहाय गिबि सान बे गिबि सानाव नोंथांमोना मा फोरमायनो दिनै जोंहा खेराइ फोरबोआ दिनै गिबि सान सेथि सान दिनै गाबोनबो दं दिनै जोंहा जिबायदि जों आसा फालिदोंमोन जिबायदि जों आसा खालामदोंमोन रायजोफ्रा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों आरो जों जिबायदि सानदों बेबायदिनो जोंनि प्रग्रामा जाफुंदों लोगोसे गाहाय आलासिफोराबो बिथांमोना मोनफैजोबनो हादों लोगोसे बिटिआरनि EM बिथाङाबो मोनफैदों आरो लोगोसे मथंगुरि समष्टिनि TCLCC चेयारमेन बिनय बैश्य बिथाङाबो मोनफैनो हादों लोगोसे आरो बरपेटा डिस्ट्रिक्टनि ST मोर्चानि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो फैदों लोगोसे आरो गबर्थना PCDCनि चेयारमेन बिथाङाबो फैदों फार्स्ट चेयारमेनाबो फैदों आरो लोगोसे नोंथांमोना फुंनिफ्राय लानानै मा हाबाफारि लाखो जोङो फुङाव ओरैनो जों 8 बाजियाव जों फिरफिला बिरहोनाय हाबाफारिमोन बेबो जाफुंदों मोजाङैनो मोजां लोगोसे आरो 9 रिंगानिफ्राय जोंहा गारजा फुजा दंमोन बेबो मोजाङैनो मोजां जाफुंदों थोजासे मानसिफ्रा जोंखौ मोजाङै मोजां मदद होदों आरो लोगोसे जों नै दानि जिथु सावराय जुथुम बेबो मोजाङैनो मोजां सोलिगासिनो दं मोनाबिलि समाव हारिमु बादायलायनायफोर दं नामा मोनाबिलियाव जोंहा हारिमु फोरबो दं हारिमु बादायलायनाय फोरबो दा जोङो बेखौ 5टानिफ्राय 9टाहालागै 9टानिफ्राय दौदिनि जोङो खेराइ फोरबो खुंगोन दौदिनि फसंगोन गाबोन नैथि सान एबा जोबथा सानाव नोंथांमोना मा हाबाफारि गाबोन जोबथि सानाव बे खेराइ फोरबोआ जोंना 9 बाजिसिमहालागै थागोन 9 बाजिनि उननिफ्राय 12 बाजिबा जोङो 12 बाजियाव जोङो माइनाव बोखांनाय हाबाफारि दं आरो लोगोसे जोङो मोनायाव रायजोफोरखौ गोजोन होनो थाखाय टुरिं सिनेमा सावथुन जों दिन्थिफुंगोन गाबोन नंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय बिथाङानो जाबाय आरसिनि आफादगिरि लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बिटिआरनि गौतम दास लोगोसे बिथांमोना दिनै बायदिसिना दिनै हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों लोगोसे बे गेवलां मेल लानायबो जादों बिथांमोना लोगोसे मोनानिफ्राय बिथांमोना बायदिसिना दिन्थिफुंनायनि हाबाफारि लादों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL खुंफुंजागोन
बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, लाई अटोनोमास काउन्सिल, मारा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, कार्बी आंलं अटोनोमास काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।